Samsabajatana lecture जों दिनै सालायनाय बुद्धिस्ट फिलसफिनि फोर नोबेल ट्रुथ नि बिसिङाव बसखां lecture आं साका there is cause of suffering number 2 दिनै जे बाबा साकरे हिंजांमानि जे 12टा कारण दं माने दिन दुखनि जों दिनै सालायनाय जे 4 नम्बर नोबेल ट्रुथ अब हमके दुखनि सिमी बाहायगे यगनाय आबनि जे लामा आबनि हिंजाको अष्टांगिक मार्ग एबा 8 फुट पार्ट जों जे 8टा जे मार्ग दङ जोंआव सालायनाय नम्बर 1 हमके राइट व्यू एबा समक दृष्टि अब हमके तामो जों जे फोर नोबेल ट्रुथ न तैयै जों राइट नलेज दंनानै नांनाय जों फोर नोबेल ट्रुथ न कामके सायमानै नांनाय फोर नोबेल ट्रुथ न जों जेफोराव कामके सायमानो बिनि जे यथार्थ ज्ञान गो राइट नलेज गो जों अविद्या न दिनै दुखनि जे कारण जों अब सायमानै नांनाय ओ जे सायमान माने दिनै जे दृष्टि राइट नलेज नि बागै दिनै जे दृष्टि एबा व्यू आबनो हिनो राइट व्यू एबा समक दृष्टि नम्बर 2 राइट रिजल्ट गेतामो एबा समक संकल्प अब गेतामो जों दुखनि सिमी यगने बागै जे राइट व्यू अब एनाबिया जों राइट व्यू तुमुं खांके जाति आर्य सत्यनि सम्पर्के जों तुमुं सायमान खांके जे सिनी राइट नलेज न जों बाहायके सिनी लागमाव जों एप्लाइ खायनाय दै तंनानै नांनाय जों आबनो जे राइट नलेज सिनी फोर नोबेल ट्रुथ नि जे राइट नलेज सिनी जे यथार्थ ज्ञान सिनी जों आबनो बाहायके सिनी जीवन जापन जों दै तंनाय सिनी मानसिकता सिनी मेन्टालिटी जों बबाय प्रिपेयरनेस जों नांनाय जों टियार तंनानै नांनाय बनो दै तंनानै बागै सायमानो बेसिनि बेंगिया आबनो जों दै तंनानै जेफोरपानो आबनो हिनो राइट रिजल्ट एबा समक संकल्प नम्बर 3 इंके राइट स्पीच एबा समक बाग मेतामो बाग इंके अब कगनो हिनो जों सिनी लागमावो दुखनि सिमी यगनानि हिंके सिनी कक सामो जों वानसुगि कक साना नांनाय जों हायनो जे मुसुगि कक सामा इंगिया सिनी कक सामनि बिसिंतै केमनि खा बाययांना नांनाय केमनि खा सायांनानि नांनाय जों नायदि बायथंनि सिमी जाजागै जों कक साइ दङ एबा जों साइमेया सिनी ककनि बिसिंतै केबो दा खा सावि दं खा नाङै दं खा हामियांगै दं जोंहाबो नायनानै नांनाय सिनी कक जेफोरपानो गोजां थदगना नांनाय केबनि खानो सबायांनानै नांनाय ओमफ्राय जों गुबै कक मा सानाय गोजां मा सानाय जों सिरिखौै करक साथायग्रे दुखनि सिमी यगनानि हिंके जों आबाहायके मा दंनाय सिनी कक न जों वानसुगि कक मा सानाय सिनी ककनि बिसिनि केबो खाबाय जात आपनो हिनो राइट स्पीच एबा समक बा नम्बर 4 समक कर्मान्त एबा राइट कन्डक्ट अब उनके सिनी लागमावो जों सिनी सामोर जों बाहायना नांनाय जे राइट कन्डक्ट एबा समक कर्मान्त अब आरोनि सिमी कायसा पंचशील हिने अंखरो जे पंचशील अब राइट कन्डक्ट नि न कायसा बक्स जे पंचशील हिंके पंच हमके पास एबा कायबाना हिनो शील हिंका कायसा आचरण सिनी तंमुंग्रक सिनी लागमाव बाहायना नांनाय और साजाका अब हमके पंचशील हिंका अहिंसा सत्य अस्थेय ब्रह्मचर्य ते अपरिग्रह अहिंसा ताम हिंके जों केबने बागै हामिया वानसुक तेकरे जों जेसे बयनि बागै हामिया वानसुक जों दुख मानो जे वानसुक जांनाय बरक व मुंसांगिया नोंथुमि बिनि बागै खा हामिया वानसुक हिंके वानसुक हामिया हिंके बायथंसे हामियांनाय नि साक हामियांनाय नि खा हामियांनाय वानसुक जांनाय बरक जे बरनो वानसुक बिनि मुंसांगिया ओंखाय जों केबनो आबाहाय खामायदै करे हिंसा खायदै करे आबनो अहिंसा एबा नन वायलेंस ट्रुथ में तो सायमानो कुबै के मा तंनाय जों कुबै कक मा सानाय कुबैनो मा फनुकनाय कुबैनो मा फोरोंनाय जों जेफोरपानो कुबै बाय तंनानै नांनाय कुबै बाय जेसुक जर नों दंगो आसंनो नों दुखनि सिमी नों योगी माननाय कुबै तंगे हंखाय नों दुखनि योगी मान
osteo hingga non stealing जों buni mani rok khok tai kri belai kelai osteo means non stealing जों keboni mani khok tai kri khoka hingga ni जों abo te dukho ni simi जों yogi manliya nang dukho mannai nang mani khoka hingga ni nang te mukri thangla nang naidi boroksa borok nang mani khoka khokjangnai borok bo hopung kaham ke mukti thanai phiyaba nang khoknai borok nang mukti thangla nang haino cinta kalai tongnai ahimsa satya asteya brahmacharya ngai tamo brahmacharya bo ini sense na sang control ma khainai ini je indriya tongo ini mokol nai thongnai namu songo khunju khana to khana namu songo ini buslai kotok kotok chana mu songo sangabno control ma khainai ini je sense organ na sang je phurpano जों bono je sik phunuko wasm nai namu songnai je sik khana to khanari bo khunjuno botebo khana to namu songnai je sik जों kotok sawo जों eibo bo kotok sanai nga जों aba hage bono lu जों bono phunuk tai kri engke abo engke brahmacharya जों abo sini sense organ sang control ma khainai engkai ini aparigraha engke tamo जों जे मादक द्रव्य जों आपनो बर्जन मा खायनाय सिनि फेकनाय मानि रो जों आपनो माखि बिनाय सिनि सागनो जों बायथां बेलायनो सिनि म कायसा गोथार सिनि साग जों आपनो बायथां सबाय थाय करे जों हासाय फरफोरो जे आसक गाहाम नायथक स्राय स्राय गोथार जों थियासक जरा आबाहायके मा तंनाय सिनि बायथांनो जों सिनि सागनो जों आबाहायके सबाय थाय करे abo saya to je kaiba abno hino panchosil ahimsa satya asteya brahmacharya e aparigraha जों abno जों abo ini je जीवन जापन चिनि लागmo जों abno दैमा दंनाय ओमफ्राय नम्बर 5 इनके चिनि जे राइट लाइवलीहुड जों चिनि लागमावो जों बहायगे दंनाय चिनि जीवन जापन चिनि लाइफ स्टाइल जों बहाय मा दंनाय ini livelihood जों बबाय मांनाय जों जेफोर पानो गोथार के मा दंनाय जों सिनि लागमा जों माखासे लागमा गोनां ए हायंगो ओ मुख थांगो जों हाय गोबां मा लागमा गोनां दङ ओंखाय जों केबनो सिनि लागमा न जों हामजां मा हायनो जों बुनि लागमा मा हामजांनाय जों केबनो लागमा न जों सबाय थाय करे हायंगो कायसे सिकन सामुसुम निफानो कायसे लागमा दं जों बिनि लागमा न सबायनानै बनो बोथानानै सिनि राइट ओंके जों कायसा जेखुनु माने जिखुनु तो कत्रम तो लागमा गोनां माने जों बोथार थाय करे बरंनि बो लागमा दङ जों जे तंथकाय थाङै दंना मुसं माने सिनि नक बाय सिनि बाय बन्धु बाय सिनि दागि बाय जों सिनि लागमो जतो बायनो तंथकाय दंना मुसं हायनो बरगो दंना मुसं कायसा जिखुनु सा माने ana bin makase लागमा दङ मनि लागमा जों बोथार थाय बरंनो ngabo hingke sini je right livelihood जों दुखुनि सिमि यंना हंके सिनि livelihood abo right nene नाय सिनि livelihood to right ni hंके दुखुनि सिमि यग माय हंके नंबर 6 हंके जों sum of जों बेयाम abo hंके सिनि right effort जों right effort जागो बेयाम माने जों सिनि साकनि सिनि शरीरनि बेयाम जों बुजिया और सिनि समाव बेयाम एबा राइट एफर्ट हंके सिनि जे हामियावान सुमु जों हामिया तमु जों आबनो मास सबायने मास सकमनाय सिनि वान सुमु गोबां मा हामिया दङ नायदि जों खरकजानो खामाय माने Suppose ni nok gana wa borok kaisa nok kaha naithok tangka building phanang kaisa sapan tangka abano nugui ta kha hamyang mani abo kha hamtai kri abo kha kaham bo exercise ma khainai
समक बियाम आबोनो निनो suppose केबुनि रां पैसा गोबां थांगा निनिखाय गोरैं दंखा ओमफ्राय नों बुइनोखाय तथखायखे नुंनाय ओमफ्राय बाय थांखाय तथखायखे नुंनाय ओमफ्राय नों बुइनो नुबुय जे खामाय मानि नायसिले मानि नों आबोनो राइट एफर्ट मातुनाय समक बियाम नों आबोनो प्रेक्टिस माखाने काहाबो नों केबो मानि बायख्या माल खंपानो पाइख्या बाइकनो पाइख्या ओमफ्राय नों बनो नुबुय जे खाहामियां मानि नोंहा जे हामियानो हामियाव खायगा हामियाव वानस खायनो दुखुआव दंनाय दुखुनि सिमियावनो नोंखाय नों हामियानो नों मा सखमलाय आबोनो राइट एफर्ट नों मातुनाय ओमफ्राय नाम्बार 7 के समक स्मृति बा राइट माइन्डफुलनेस हिंजागो एबा राइट मेमोरी हिंजागो राइट मेमोरी हिंके जों जे मुइटु जों जेफोरखौ नायदो जे जीब देह जोंनि मन इन्द्रिय जगत हायुं मखरबाय नुमानि खुंजुबाय खोनामानि जों आबोनो गुबै हिनि जंगो जों आबोनो गुबै आबोनो सेस जों आबोनि प्रति एक एट्राक्शन थाङो जों जे नुगमानि जे एक्सटार्नल वर्ल्ड बायरे जगत जागतिक बस्तुनि बागै जों एक आसक्ति थाङो हियाबा जों आबोनो सायमाने नायनानै आबो स्राब जाबारे दिनै जे सेन्स अर्गान जे प्लेजार आबो स्राब जासि उ हायुंगो जत्त मानिनो स्राब जासि आबनो हिनो खनस्टाय आबो स्राब जासि ओंखाय नों अजे मानि दङ जे स्राब जाहिनियाखने नों खनस्टाय हिनि नों मुइतु माटावनाय राइट मेमोरी हिनो बनो नों बनो अगैता थांदि आज स्राब जा तंथंमा मानि आज सेन्स अर्गान जोंनि देह मन जोंनि माइन्ड जोंनि जे मानसिक जे सेन्स प्लेजार आबो स्राब जासि नों आबोनो मुइतु माटावनाय आबो स्राब जासि आबो स्राबजा आबो पार्मानेंट या आबो नित्य या आबो जतन अनित्य माने हाति हिनि जे मुइतु माटावमानि आबो जे स्राबजा आबोनो हिनो समक स्मृति एबा राइट मेमोरी ओमफ्राय जोंनि लास्ट दङ समक समाधि एबा राइट कन्सेन्ट्रेशन आबोंगे जों जे 7 जे मार्क जों सालायका 7 मार्क नों आबोनो ठीक भाबे तुमुं नों आबोनो फलो खायका पालन खायका ओंगे नों ओ जे राइट कन्सेन्ट्रेशन नों इंगि मानाय माने समक समाधि नों इंगि मानाय आबो ओंगे के जों ओ जे 7 जे मार्क दं माने टोटल दं 8 मार्क्स आबोनो बिसिं 7 मार्क्स जों अलरेडी अचिव खायका ओंगे नों आबोनो खायमान उलो जे 8 नंबर जे राइट कन्सेन्ट्रेशन नों आबोनो मन जु खायमानाय कन्सेन्ट्रेट खायमानाय ओंगे आबोनो कन्सेन्ट्रेट खायमानाय बिसिंतिनो नों निर्बाण लाभ खायमानाय निर्बाण कक नेके आबो निबे जावा थै थांगा नाम थै थांगा निनि दुख नोंते साबार खायनांलिया दुख नों थै थांगा